Ayo YouTuber dong, asa खालामो बयबो मोजां दङ। ओके काउन्टार पॉइंट। सानै सेवराय खोथा रायलायगोन आं। सासेनि जाबाय रेशमा आरो सानद्रि मोखां होननानै मिथियो सोरनिबा सासे भिडिअआव। नोंसोर मिथिखायो सोरनि भिडिअ फैबाय थायो बियो। आं बेवहाय खोन्थालायनांगौ गैया नामबो मेनसन खालामनो गोसो जाया बेनि बायाव। मानो होनबा लाइक मिसइउजिं माय नेम, मिसइउजिं माय इदि टाइपनि मानसि बियो। ओंखायनो अके बेखौ मेनसन खालामला। मानो होनबा भिडिअनि आपल'ड खालामनाय लोगो लोगो कलबो फैनो हागौ। आं एफ्रेड नङा, आं गिया, बाट स्टिल देन I just don't want to add anyone. माने बे खोथाया सानैनि सायाव रायलायजानाय सानैखौल' आं बुंनाय जागोन। थ' रेशमा बिनि कल रेकर्ड ओके दैमुनि जि दैमुजों रायलायनाय एबा जेम्स ब्रादारमोनजों रायलायदों ना बिनि कल रेकर्ड पाब्लिक खालामना होबाय दैमुआ। बे बेसिसाव आं खोथाखौ रायलायगोन। स' रेशमाया होनदोंखि आं थैगोन आंनि भिडिअखौ टेकडाउन खालाम जि गावनि भिडिअखौ टेकडाउन खालामा दैमुआ टेकडाउन खालामाबा थैगोन मागोन होननानै मेनसन खालामदों कल रेकर्डआव। आइ नो आं कल रेकर्डखौ होआखै मानो होनबा नोंसोर दैमुनि भिडिअ अलरेडि नुखाबाय। आं जास्ट आंनि अपिनियन पर्सपेक्टिभ शेयार खालामदों। अके स' रेशमा एबा सानद्रि मोखां आं होननो लुबैनाय फार्स्ट अफ अल इनफ्लुएन्सार मा होननाय जायो बेखौ बुजिगोर प्लिज। नों सासे इउटुब इनफ्लुएन्सारसो। नोंखौ बयबो फैना क्रिटिसाइज खालामनो हायो, गोरोन्थि नुयोबा क्रिटिसाइज खालामनो हायो, क्रिटिसाइज खालामगोनबो। आरो नों क्रिटिसाइज खालामनाय एबा रस्टिं खालामजानो बादोंबा एबा ट्रल खालामजानो बादोंबा डोन्ट स्टे इन इउटुब, जस्ट गेट लस्ट फ्रम द इउटुब ना। इन्टारनेटनिफ्राय गायजास्रा। डोन्ट बी एन इनफ्लुएन्सार। जेरै नोंखौ सापर्ट खालामग्राया बिदिनो बुङो ना आंनि मिसइउज खालामदों आंनि फट'खौ दिदों ना नोंबो बिदिनो सेस्था खालामो नामा? यार आरो मोनसे कमन थिं ओके इट्स लाइक सिमिलारिटी दं। लाइक बड' बाजारनि खोथायावबो कमप्लिकेट जादोंमोन जेब्ला निमाहा भिडिअ लाबोनो बिदोंमोन जोङो। बे समाव निमाहा भिडिअ दं बड' डिस्कभारियावहाय बेयावबो कन्टेक्ट खालाम लाइक लेट 2 o'clock यार उन्दुनो मोनाखै बे समाव लाइक टेनसनाव। आंनि फ्रेन्डजों आंजों कन्टेक्ट खालामदों वान अफ माय इउटुब फ्रेन्ड कन्टेक्ट खालामदों आरो कन्टेक्ट खालामनायाव होनदों आदा आं फैथारनोसै अफिसियेल यार। सिमिलारिटी दं रेशमाजों बेजों। गाज्रिखौ मावनो हायो बाट जेब्ला बेखौहाय क्रिटिसाइज खालामो सोरबा सासे रस्ट खालामो होमबा बिसोर बावो लाइक दे आर नट इनफ्लुएन्सार यार। यू डोन्ट बी लाइक समथिं व्हाट यू कल दिस वन लाइक फ्लेक्स खालामनाय बुस्थुखौ दोनथ'। डोन्ट ट्राई टु प्ले वुमेन कार्ड यार। इफ यू डुइंग द मिस्टेक at least know how to accept it ना। एक्सेप्ट खालामनो सोलों। लास्ट टाइम नोङो सोरबा सासेखौ एबिउस खालामदों पाब्लिकलि एबिउस खालामदों ना गोसोआव दं राइट रेशमा एबा सानद्रि मोखां गोसोआव दं दा एबिउस खालामनायखौ पाब्लिकलि? बेयावनो आं फोथायाखै सासे एबिउस खालामग्रा मानसिया एबा सासे एबिउस खालामग्रा सिख्लाया बोरै थैनायनि खोथा बुंखो बेखौ सानदों माने आं। नों मानो बुजिदों लाइक दिस गाय इज फेक प्रिटेन्ड खालामदों एबा मोनसे एक्टिं खालामदों। आं बयखौबो होननो लुबैनाय फार्स्ट अफ अल नों सासे इउटुबार स' इउ आर एन इनफ्लुएन्सार बेखौ बुजिगोन प्लिज। अके बयखौबो होनदों इनफ्लुएन्सार इउटुबार सिमिलार। नों सासे इनफ्लुएन्सार जादोंबा नों इन्टारनेटआव फैदोंबा क्रिटिसाइज खालामजानाय रस्टिं खालामजानायखौ एक्सेप्ट खालामनो सोलों। नेभार मार्च योर रियल लाइफ एन्ड इन्टारनेट लाइफ बेखौ होनखाबाय आं। इउ आर इन पाब्लिक डोमेन, इउटुब इज अ पाब्लिक डोमेन। सोरबा कोट गाननाय मानसिया पाब्लिक डोमेन होननाय बुस्थुखौ बुजिया। सासे इउटुबार दं ना कोट गाननानै पाब्लिक डोमेनखौ बुजिया बियो। आरो आं बेखौनो लुबैयो लाइक रेशमानिफ्राय इफ देयर इज कल आंनाव कल फैयोबा आं स्ट्रेट लिंखादों आइ डोन्ट वान्ट टु टक। आं एबारनिफ्राय रायलायनो गोसो गैया जाय बेसेबांखि गिदिर इनफ्लुएन्सार जा रायलायनो गोसो गैला आं। इट्स इउजलेस यार लजिकलेस जायो माने। आं होननो लुबैयो इउटुबाव इस्यु जादों कमप्लिटलि इन इउटुब प्लिज। नाउ दिस सोनिया क्वीन यार दिस गाय समथिं गाय होनलां दिस person is something shit यार। I saw a video okay like गुमा फाग्लाखौ माने रिप्लाइ होदोंमोन like 4 days back। आं मिथिया मालानि भिडिअ बाट आं दासो नुदों 4 days back सो नुदों बे भिडिअखौ। सासे इनफ्लुएन्सार बेबो सोनिया क्वीना लाइक इन्स्टाग्राम आरो फेसबुकआव इउटुबाव नंथ'आ इन्स्टाग्राम आरो फेसबुकआव। बाय द वे सोनिया क्वीन आंनाव मोनसे खोथा सोंनो जायो अके प्लिज चेक आउट खालामग्रो नोंनि फलोवार्सआ मेजरिटिया मा मानसि अके एन्ड इनफ्लुएन्सार होननाय बुस्थु प्लिज बुजिगोर। एजुकेशन होनदों राइट नोंनाव एजुकेशन दं बाट यू डोन्ट हेव नलेज आन्डारस्टेन्ड खालामा नोङो लाइक कालचार होननाय बुस्थु कमिउनिटि होननाय बुस्थुखौ नों बुजिया। एन्ड डेन्सिं डेन्स खालामनाय only shaking your butts and your boobs is not a dance. Most of the time you flex about your butts, you flex about your boobs, right? Most ang man hono like 100% of your videos are this. नोंनि कमिउनिटि जि नों हाबा जाहैदों जि कमिउनिटि नों हाबा जाहैदों बेयाव सलियो बेफोरो
जोंनि बर' कालचाराव बिदि सलिया सोनिया कुइन बेखौ बुजिगोर जोंनि बर' कालचाराव बिदि चेकिं योर बर्थ चेकिं योर boobs is not acceptable नोङो मानो रोस्ट खालामजायो ओके बेखौ फार्स्ट बुजिगोर मानो रोस्ट खालामो बिकज you check your births and check your boobs ना बेफोरखौ आं जेबो टेनसन लाया you do your own thing नोंनि कमिउनिटियाव बेफोर सलियो नों जि कमिउनिटियाव हाबा जादों जि ससाइटियाव हाबा जादों बेवहाय सलियो बेफोर डेन्स आं मिथिखायो बाट जोंनि कालचारावथ' बिदि सलिया ना बर' कालचाराव बिदि सलिया ना आं इसु गैयामोन बे बर'आव रिप्लाइ होआ गारा बेलेग लेंगुवेजाव रिप्लाइ होबाबो जेबो इसु गैयामोन बर' लेंगुवेज यार एटलिस्ट कमिउनिटि चेन्ज जाखाबाय बेवहाय नों बर' लेंगुवेजाव फैनानै सोरबा सासेखौ ट्रल खालामबाय एबा सोरबा सासे एबिउस खालामबाय आइ एग्री विथ इउ नोंखौ एबिउस खालामनो गुमा फाग्लाया आइ एग्री विथ इउ that's wrong बाट मानो एबिउस खालामदों बेखौथ' बुजिगोन माने आरो बेखौनो लुबैनाय I will disagree with this गुमा फाग्लानि खोथायाव जेब्ला एबिउस खालामदों बे खोथायाव आं एग्री खालामा बेखौहाय आरो बे गोरोन्थिखा एबिउस खालामनाया गोरोन्थिखा बाट मानो एबिउस खालामदों आरो मा होनबावदों बे खोथाखौ बेखौथ' एसे सानबा मोजांमोन सेन्टिमेन्ट कालचार सेन्टिमेन्ट राइट बर'नि कालचार सेन्टिमेन्ट थायो बे सोनिया कुइन हाबा जादों नों बेलेग कमिउनिटियाव जानो हागौ बाय बार्थ इउ आर बर' बेखौ बुजिगोर एजुकेशन थानायजोंल' खोथा जाया I am high secondary pass but I can understand it properly I can decode it properly I can understand what is right what is wrong you are more bigger than me you are older than me mature enough to understand what is culture community useless guys एसे फेम मा मोनो कि लाइक I am the queen like एसे फेम मा मोनखो कि लाइक फ्लेक्स खालामनो स्टार्ट खालामो कन्टेक्ट खालामो कि लाइक there are some people who context and say misusing my photos and shit यार आरो जाय बिनि ऑडियन्स ना जाय ऑडियन्स फैयो कि लाइक मालायनि नेम नालानि नोङो खोथा बुङो होननानै फर्स्ट अफ अल बेखौ बुजिगोर नेम इउज खालामदों जानो हागौ बाट बिनि स्ट्राक्चारा मा भिडिअनि स्ट्राक्चारा मा बेखौ बुजिगोरा मोजां I don't know what to see this was part यार बिसिम गोलावबो नाया आंनि भिडिअखौ I know that I'm not frustrated about that आं बेखौसो सानो कि लाइक when I'm saying something right when I'm being honest आंनि भइसआ बारा गोजान थाङा मेक्सिमाम 2K बिसिमल' थाङो बिनि बारा थाङा I'm frustrated about this यार बे टक्सिकखौ माने आं I really hate toxic now यार so बिसिमल'सै I will say one thing in last रावनिबो सेन्टिमेन्ट हार्ट खालामनो गोसो गैया सोनिया कुइनानो जा रेसमेन्ट जा नोंसिनि सेन्टिमेन्टखौ I respect it I respect you guys but I'm just to be here please understand what is influencer first of all okay by birth you two are also बरो culture नि बागै एसे सानगोर community बागै एसे सानगोर toxic होननाय बुस्थुखौ सानगोर आरो जाय नोंखौ प्रमोट खालामो बेखौबो होनदों आं प्लिज यार toxic खौ ना प्रमोट खालामनाङा bad influence प्रमोट अबे यार what is the use of telling this guy जाय मानसिया influence होननाय बुस्थुखौ बुजिया toxic होननाय बुस्थुखौ बुजिया I respect all of you यार I'm just going to love you I don't really don't want to hurt anyone's sentiments if I really hurt your sentiments I'm sorry for that publicly I'm sorry to love you and sentiment hurt खालामनो गोसो गैया but as YouTuber जानानै आंनि opinion share खालामनानै perspective share खालामनानै आरो criticize खालामनायनि reason दंमोन नोंसिनि जि कल रेकर्ड लिक जादों बेसिसाव नोंखौ criticize खालामनो रेसमा आरो सोनिया कुइन नोंनि जि भिडिअ जादों लाइक मेजरिटी अफ द भिडिअस आर शेड यार आरो नों कमिउनिटि चेन्ज जानायखायसो आं नोंनि सायाव बुंनाय जादों आरो नों जेब्ला बर' रावाव बुङो बेयावसो एसे माने सेन्टिमेन्ट जादों आंबो एजुकेशन बयबो दं ब्र एबा सिस ओके ब्र सिस जायानो जा होनदों आं एजुकेशन बयनावबो दं नलेज होननाय बुस्थुआसो गैया सोरनाबा ओके आरो कमेन्ट खालामनायसै आं होनो लुबैयो एसे खोथाखौ बुजिगोन बिनि उनाव कमेन्ट खालाम आं रावबो माने लाइक आई डोन्ट बी टक्सिक इन द कमेन्ट्स अल्सो प्लिज स' बेसिमल'सै लाभ इउ अल आं आसा खालामो नोंसोर बे भिडिअ नायना माबा मोनसे बुजिबाय जानो हागौ आरो आं मा होनबावनो I wish they will be changed. Peace out. Love you everyone. Okay? All the YouTubers who will be here, please support this. Okay? Are very toxic ko bondo khalam tharnago. Bisang gider YouTuber anja, don't care about that. Bisang gider influencer anja, don't care about that. Boro ko toxic khalam se khalam nahi ba, community ko toxic khalam se khalam nahi ba. Bad influence khalam dang point it out. We are there with you. Jeng dong nungsir jang. Toxic ko spray khalam bondo khalam se khalam ba, jeng dong nungsir jang. Love you all. Peace out.